बिराद मोजांखा नाया। आयौ आयौ, बेबायदि माने लोगो मोनो खम आरो बुहुद एफा गोजाननिफ्राय ना हरनो नागिरदों। सासे गावसोर। दा गाबोन गुरबोनांगोन आरो। नाखौ खम मोनगासिनो। बे आलासियानो जायोबा। जि गिबाव। आलासिना मासेल'सोमोन दिनै। Thank you ना हरनायनि थाखाय। मबाइलाव थिखो जानो बायो इयो। दोननै सामालागै बेखौ मबाइलाव हगारनो होआ गावखौ। लाजिनो हाया। मिथिया सोर सोर मोनहैगोन बेबा होनो। ओंखायनो हगारनो होआ आरो। हांसो बेदर, गलाघाटनि हांसो बिदैबो दं नै। बिदै दैदोंमोन बेस्रा जाजाबायसो गैला। बहुद मोजांलै मेजेमनो। ना गोरान फोरानदों नै बेस्रा जि बिगुमैनो स्रेम स्रेम एकदमबारे फोराननानै हरथारसिगोन। ओमफ्राय बिगुमैया आखाइ सोला सोला जासिगोन आरो। नै ना गोराननि मालिका। मालिका आं नङा, मालिका नोंसो जागोन, नोंसो लांग्रा। नङा। ना रानि? बिगुमैया नानि बे मालिकसो होननांसिगोन। आं बिनि उनाव जाहैसिगोन, जाहैबा आंनि मालिक। ए गोजाननिफ्राय ना लांखायो आरो। गोलाघाटनि नाया बेलेग ना नागालेण्डनिया। फैनायथारहाय आलासिखौनो लेंहरजानाय नंलासो आङो। ना लांखायो बियो, ओइ ना गैयासो होनहरजासिगोन। मालाय नाखौ लांजोबदों होननानैसो गुरनो ओंखारलायबावबाय। खबसे रानजोबदों।